बाहागो लानानै दा बे समाव रायजो राजानिसिम मा मेसेज? सुक्लाय सेरफां बाथौ बियाबा 25 बोसोर कमप्लिट जाबाय बिसिनि गौथुमा बिदिनो बिथांमोनहा बेवहाय पार्टी मायथाइ फोरबो खुंदों आरो बेवहाय आंखौ हांख्रायहरदोंमोन आरो बे गेवलां मेलखौ दा बेखेवनो बिबान होनायखाय आङो बेवहाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। जायखिजायाथों मानो सुक्लाय सेरफां बियाबाव बाथौ गौथुम जोनोम जानायनि उनाव बाथौ गौथुमा जेरैबायदि हाबा मावदों बिनि गेजेरजों गासै बर' समाजानो धोरोम सिबिनाय आरो समाजखौ खुंनाय बानायनि बेलायाव जोंनि समाजनि जिथु आसार खान्थि बेफोरखौ लानानै जोबोद मोजाङै सोलिबोबाय थानो हादों आरो गोबां बेजों जोंनि समाजाव सोलायनाय फैदों मोजांनि फारसे आरो आं सानो बेबायदिनो थांबाय थायोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि समाजा आवगायलांगोन लासै लासै धोरोमल' नङालासे धोरोमनि बेलायावनो खौसे जानानै जोंनि समाजनि गुबुन गुबुन बिथां सोलोंथाइ रांखान्थियारि आरो जोंनि समाजखान्थियारि बिथिङाव बयबो खौसे अनलायनाय बेफोरखौ आं लाबोनो हागोन होननानै आङो सानो। दिनै बांसिन नुबाय समाजखौ जुदि मोजां खालामनोब्ला जौगानांगौब्ला लाइमोननि बैसोआनो बयनिख्रुइबो गोरासिन दा बे समाव बिथांमोननिसिम लाइमोनानो गुबै गासिबावबो लाइमोना जुदि मोजां सोब बाथ्राखौनो साननानै लानो हायो आरो बिनि उनाव लाइमोना जुदि बेखौ मावफुंनो लायो अब्ला जोंनि समाजाव गासैबो खामानियानो असम्भब नङा आरो जों दिनै जेब्लाबो जोंनि इयुन जोलै बा दानि गथ' गथायनि बाथ्राफोरखौ सावरायो फरायनाय मानाय गासिबो आसलथे बे फरायफुनाय गथ' गथायनि बिमा बिफायानो लाइमोन खारन जों 40 बोसोर बैसोसिमखौ लाइमोन होननो नागिरो आरो जोंनि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव थांनाय फरायसा फरायसुलिनि बिमा बिफानि बैसोआ 25 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि गेजेरावनो जायो बांसिनानो ओंखायनो बे लाइमोन बैसो ओंखायनो बे बैसोआव जुदि जोङो गावनि दायित्व बधखौ बुजिनानै हायोब्ला आरो बिनि उनाव गाव सासे बिमा हिसाबै सासे बिफा हिसाबै गावनि जोनोम होनाय गथ'खौ मा खालामगोन बे बेलायाव जिखुनु राहायैब्लाबो बियो मोनसे बेबस्था खालामनांगोन होननानै साननानै जुदि ओइ दिननिफ्राय नांस्थाबनानै जुदि मावलाङोब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइनि बिथिङावबो जों साफ्रोमबो लाइमोनानो गाव गावनि फिसाखौ खालामनो हागोन डक्टर इन्जिनियार अफिसार जों गासिबावबो बिसोरो पार्टिसिपेट खालामनो हानाय बेफ्राव कम्पिटिटिभ एग्जाम होनो हानाय बेफोरखौ दानानै लानो हायो ओंखायनो लाइमोन सक्तियानो बयनिख्रुइबो देरसिन सक्ति आरो बे लाइमोन सक्तियानो जों लुबैनाय सेन्सखौ जोंनि समाजाव लाबोनो हायो। सार दिनै सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमा रुपथि मायथाइ फालिदों बेयाव नोंथाङा मा बुङो? आं सुक्लाय सेरफां बाथौ गौथुमनि बे रुपथि मायथाइ फालिथायनि सानथामनि हाबाफारि लानानै नावकाटायाव बेयाव खुंदों आरो बेयाव आं मैयाबो आलासि हिसाबै आंखौ लिंहरदोंमोन जर'खा सावरायनाय मेलाव आं बेयावबो फैनानै गोजोनदों आरो बे सानथामनि हाबाफारियाव 25टा गामिखौ लानानै बे सुक्लाय सेरफां बाथौ गौथुमा 25 बोसोर जाबाय आरो बे 25 बोसोरसिम जे खुंबोबाय थादों बिनि थाखायनो आङो बाथौ गौथुमनि सुक्लाय सेरफांनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो 25टा गामिखौ लानानै सुक्लाय सेरफां बे बाथौ गौथुमा जे जोंनि बाथौआरिफोरखौ आवगायलांनायनि थाखाय मोनसे सिमां जे धोरोमनि मोनसे सांग्रां लाबोनानै जिउआव थांना थानायनि मोनसे सिमांखौ धोरोम आरो इसोर सिबिनायनि गेजेरजोंसो जोङो जाफुंहोनो हायो बेखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि 25टा गामिया बे 25 बोसोर जाबाय बे 25 बोसोरजों खुंनायनि थाखाय आरो बेयाव गोबां मानसिफ्रानो दान बर'नि होदों बे हाबाफारिखौ खुंनायाव आं बिथांमोनखौबो साबायखर बावदों जाहाथे बिथांमोननि साननायाबो जाफुंदों जाय बिथांमोना गावनि थाखा फैसाखौ दान होनानै दिनै सानथामनि हाबाफारि रुपथि मायथाइ खुंदों आरो बेखौ जाफुंसार होबाय दा जाफुंसारनि लामायाव दा गेवलां मेल जादों दा बिनि थाखायनो आङो जोंनि ओनसोलनि बाथौआरि सुबुंफोरखौ आङो गोजोनै आरो आंनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरदों धोरोमा मानसि फोसाबनाय मोनसे हारिमु आरो मानसिया थांना थानायाव धोरोमखौ जोंनो नांथारगौ जोंबो राजनितिक खालामो राजनितिकबाबो जोङो धोरोमखौ गोनांथि होननानै सानो मानो जाय सुबुङा धोरोमखौ गोनांथि सानो बे सुबुङासो
माने थांना थानो गावनि सिमाङाव जि थांखि लानाय जिउआव बे थांखिखौ जाफुंसारनो हायो बेनिखायनो आङो बिराद गोजोननाय फोरमायदों दिनै रुपाथि मायथाइयाव फैनानै दिनैहाय आङो सुक्लाय सेरफां बिजाबनि बे 25 बोसोरनि रुपाथि मायथाइ इमान हाजार हाजार सुबुङा बेयाव फैनानै मेल खुंनायाव फैदों आरो जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथाङा मेलखौ बेखेवनो थांबाय आरो बेयावबो बिथाङा गोबां माने मोजां जोंनि समाजारि बाथ्रा धोरोमनि गेजेरजों जों थांना थानायाव जोंनि रायजो राजानि बिबाना मा बिथाङाबो बिबुंथिनि गेजेरजों बुंदों आरो रायजो राजाया मोजाङैनो खोनासंदों आं आसा खालामदों जे बे रुपाथि मायथाइ फालिनायनि गेजेरजों जोंनि सुक्लाय सेरफां बिजाबनि जिखिनि मावबावनो गोनां थानाय खामानि जोंना धोरोमनि थाबावनाय खामानिफोरखौ एबार बे हाबाफारिनि गेजेरजों थिसन लादों आं बेखौ आसा खालामदों लाइमोनफोरनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जों बयबो फरायनायनि लोगोसे जोङो धोरोमखौ जोङो लांफानांगौ मानो जोङो फरायनायनि गेजेरजों जोङो आखलखौबो जोङो दानांगौ आखलखौ दानोबा धोरोमनि गेजेरजोंसो दानो हायो बेनिखायनो आं बाथौआरि धोरोमारि गौथुमनि रायजो बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे लाइमोनफ्राबो धोरोमनि सिस्टेमाव थानो हानाय मोनसे सुबिदा थिग তেনেके मंगलबाराव बाथौ थानसालियाव मोनसे सेन्ट्रेलि डिसिसन दं जे मंगलबाराव आर'ज गाबनाय बयबो फैनानै बाथौ थानसालियाव आर'ज गाबनांगौ बे मंगलबार खालि दिनै लाइमोनफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै फरायसालियाव थांनांगौ जायो सोरबा कलेजाव थांनांगौ जायो बेनिखायनो आङो जाहाथे धोरोमनि सिस्टेमाव जाहाथे बिसोरखौबो दोङोब्ला लाइमोनफ्राबो धोरोमनि खोथाखौ मिथिगोन आरो थांना थानायाव धोरोमा मानसिनि धोरोमखौदि नांथारगौ बे गियानखौ लाइमोनफ्रा मिथिनो हागोन दा बेनिखायनो गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ जाहाथे जोङो माने उन्दैनिफ्रायनो जोङो जाहाथे गथ' गथायखौ जों भबिसतआ सानो जाहाथे बिसोरखौ धोरोमनि सिस्टेमाव दोननायनि मोनसे सिस्टेम बिसोरखौ लाबोनो हायोबा मोजां जागोन आं सानो रुपाथि मायथाइ बेहाय बाहागो लाफैबाय दा नोंथाङा बाहागो लाफैनानै रायजो राजानि थाखाय मा मेसेज खुलुमबाय गिबियावनो निउस 24 आरो बड' ओंखारनायसिम गिबियावनो आंनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय जाबाय दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय सुक्लाय सेरफां बिजाबनि सिलभार जुबिलि एबा रुपाथि मायथाइ फोरबो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनानै आं जोबोद माने गोजोननाय मोन्दों सोमोनांथाव मोनसे खोथा बेनो जे सुक्लाय सेरफां बिजाबनि जाबादि थासारि दा 25 बोसोरनि उनाव जोंनि बर'नि गुदि आंगो धोरोम बाथौनि बे थासारिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला जे गोदोनि समाव जाबादि बर'फ्रा जा थासारियाव जानानै संसार जादोंमोन बे संसार जानायखौ नुनानै नाथाय दानि आथिखालनि मुगाजों आरो दानि तुनिखि स्पिरिचुवेल नलेज नांगौ आरो गावनि धोरोमनि फारसे तुनिखि फोथायनाय आरो खामानि मावनायजों लोगोसे दा गुबुनखौबो जाहाथे गोजोन एबा सान्थि आरो खौसे थानायनि जा मोनसे मुलुगनि गेजेराव मानसि हिसाबै बयनिख्रुइ आफा इसोर बोराइ बाथौनि साबसिन आरो जौसिन जिब हिसाबै सोद्रोम माहारि हिसाबै बर'फ्रा बाथौ धोरोमनि गेजेरजों गावखौनो मोनसे गोजोन संसार जानाय हाबाफारिखौ आं नुनो मोन्दों दा गोदोनि समाव जाबादि दङमोन बर'फ्रा नाथाय बे थासारियाव दा बर'फ्रा गैला दानिया धोरोमनि फारसे जा सिबिनाय फारसे आरो फोथायनाय फारसे आरो खामानि दामानि मावनाय फारसे बेफार बानिज्य सोलोंथाइ गासै बिथिङावनो बाथौआरिफ्रा बयनिख्रुइ साबसिननिख्रुइ साबसिन जादों आरो बिसोरनि साननाय हनाय बिबेक बुद्धि गासिबो माने जौगानाय फारियाव थांदों आरो मुलुगनि गेजेराव जे गावखौ सासे बर' माहारि हिसाबै बाथौआरि हिसाबै मोनसे सोद्रोम माहारि हिसाबै गावखौनो सिनायथि होनो थाखाय हाबाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं मिजिं थिदों जे आं आरो मोनसे मेसेज होनो सानदों जों मानसि हिसाबै समाजाव गावखौनो जे बयनिख्रुइ जे जौसिन जिब हिसाबै जों गावखौनो इसोरनि जिथुनाखि जों गासैखौबो अनुग्रह जिथुनाखि होथाय बा अनुदान बा बोर मोन्दों बेखौ गावबागाव जिउआवनो बाहायनो नांगौ आरो बाहायोब्ला जे जों मुलुगनि गेजेराव जेसेबां मेटेरियेलिस्टिक बा बुस्थुबादि बा मुवारि थाथायनि सायाव जों फोथाया लाफानो बेनि सोनारा लाफानो
जों आध्यात्मिकाव जों जिउखौ खुङोब्ला जों मोनसे इटारनेल पिस बा मोनसे जोबनो गैयै मोनसे गोजोनखौ मोननो हायो लोगोसे जोंजों लोगोसे गुबुनफ्राबो आरो गुबुन हारिनि गुबुन धोरोमनि आरो गुबुन मुलुगावनो जाहाथे गोजोन फैयो बेबायदिहाय जों संसार जायोब्ला जों गावखौनो सासे बयनिख्रुइ सोद्रोम मानसि जिबश्रेष्ठ मानसि गावखौनो सिनायथिखौ होनो हागोन बेबायदिहायनो जिउ खुंनांगौ होननानै आङो धोरोमनि लामाजों आगान सुरनांगौ होननानै आङो बे मेसेजखौ होनाय जाबाय दिनै नुबाय जिहेतु जान्त्रिकता होनना बुंनाय लोगो लोगो दिनै मानसिफ्रानो माने मेसिन बायदि जायो दा मेसिन बायदि जानाय समाव दिनै जोंनि बाथौनि जि माने खान्थिफोर दङ स्पिरिचुवेल गोनांथि जाना फैदों बेखौ बोरै बाथौ खान्थिनि गेजेरजों मोननो हायो नायदो जों दायो मेटेरियेलिस्टिक बा जान्त्रिक जुगब्लाबो खिन्थु मोनसे खोथा जे इसोरनि आफा इसोर बोराइ बाथौनि बा इसोरनि तुनिखि अनुदान जिखिनि जोंनो होदों जिखिनि पावार सक्ति बेफोरो खिन्थु बे मेटेरियेलिस्टिक बा बे जान्त्रिक जुगाव गावनो मेटेरियेलिस्टिक बा जान्त्रिक जुगजों गोरोबनानै जे सोलियोब्ला बे इटारनेल लाइफ बा मोनसे इटारनेल तुनिखि पिस जुगामि तुनिखि गोजोन सान्थि बेजों जान्त्रिकजों मोननो हाया बेखौ जोङो धोरोमनि आसारजों धोरोमा जाबाय गावखौनो मा खालामनो हायोनो धोरोमनि आसार खान्थिजों जिउ खुंब्ला बा हान्थियोब्ला नोङो जिउआव गोजोनखौ मोननो हागोन अनेक प्रब्लेम्सनि गेजेराव बा समस्यानि गेजेराव मोगा मोगि जाब्लाबो गावनि सायाव फोथायनाय थायोब्ला आरो गावनि फोथायनायजों लोगोसे खामानिखौ मावफुंलांब्ला बे गोजोनखौ गावनि आत्मगियान आरो आत्मसंजमनि गेजेरजों बै गसाइखौ मोनदाङोब्लानो जिउआ जान्त्रिकता बादनिफ्राय नों गावखौनो एखुथा स्पेसियेलि गावनि जिउखौ गोथार आरो गोजोनखौ मोननो हायो दिनैनिफ्राय 33 बोसोरनि सिगाङाव जुदि नायहरोब्ला जे माने बाथौ खान्थि दङ नोंथांमोनानो बे समाव गोख्रोङै बिबान लानानै जिहेतु फोसाबदों बाथौखौ फोसाबनानै दिनै मोजां लामायाव फैबाय होननानै नोंथाङा सानो बै समनि थासारिखौ एसे बुंथ'नो समा बहुद खोथा फोरोङो आरो बे समनि थाखायनो गोदोनि समाव जेनाखि जोंनि समाजाव जिखिनि खान्थि दङमोन बा वे अफ लाइफ बा जीवन पद्धति बा जिउ खुंनाय जोंनि राहा दङमोन बे राहाफोरा सिस्टेमेटिक नङामोन जायनि जाहोनाव गावखौ मोनदाङाखैमोन जे धोरोमनि लामाजों हान्थिलाङोब्ला मोनसे स्पिरिचुवेल नलेजखौ लानानै हान्थिब्लासो मेटेरियेलिस्टिक बा जान्त्रिक जुगनि बेखौ बारग'होनानै मोजां लामायाव फैनो हायो नाथाय बे गोदोनि समाव जान्त्रिक जुग गैयाब्लाबो बेखौ जान्त्रिकता बाद गैयाब्लाबो खिन्थु माखासे नेमखान्थि आसार खान्थिफ्रा मामोन गुबै आरो मोनसे ओंथि गोनां माबाजों बेयो जिउ खुङामोन मोनसे आब्रुथि गोनां बा सिस्टेमेटिकआव बे जिउ खुङिखायनो गोदोनि समाव मानसिफ्रा डेभेलप जायाखैमोन बा जौगानो हायाखैमोन आरो मानसिनि गेजेराव बा सुबुंनि गेजेराव बा गुबुन हादोराव बेबायदिहाय मा खालामो गावखौनो बयजोंबो मिथिजायामोन बा सिनायजायामोन आरो गावखौनो डेभेलप खालामनो हायाखैमोन बेनिखायनो बै आगोलनि थासारि धोरोम खान्थिफ्रा आरो दानि आथिखालनि तुनिखि धोरोमनि खान्थिजों बेयाव फारागथिया बेनो जे जेब्ला गावखौनो बुजि मोनगोन जेब्ला गावखौनो अनुभब खालामनो हागोन जेब्ला रियेलाइज खालामनो हागोन गावखौनो जे आं सोर आं बबेनिफ्राय फैदों बे खोथाखौ लानानै संसाराव फैयोब्ला खामानिखौ मावफुंब्ला जे खामानि मावनाय आरो फोथायनायनि गेजेरजों बे इसोरनिफ्राय अननाय आरो बोर सारस्रिनायखौ मोननो हायो बे डिफारेन्सखौ मिन्थिनो हानायावनो हमदांनो हानायावनो आथिखालनि बाथौआरि समाजाव आरो मुलुगाव गुबै रियेल पिस माने थार तुनिखि गोजोन बेखौ मोनदांनो हायो बे गोदोनिफ्राय दानिया आथिखालनि सुबुं समाजनि गेजेराव बेखौ मोनदांनो हानायखायनो गोजोना बांसिन मोननो हादों बाथौ धोरोम जानो हायो होननानै बाथौखौ सिबियोब्ला मोनसे आत्मनियन्त्रण गावखौनो फोथायनांगोन जे जों इसोरनि फिसा आरो बे गावनि सायाव जुदि फोथायनाय थायोब्ला माने आत्मबिश्वास थायोब्ला मा गावखौनो आत्मसन्मानखौ खालामनो हागोन आरो आत्मसन्मान फैनाय लोगो लोगो जा आत्मनियन्त्रण गावखौनो दबथानो हानाय होमबानिया जों जिउ फारियाव जोंनि कर्म फुंनिफ्राय सान हाबनायसिम आरो जन्मनिफ्राय थैजासिम जोंनो सिस्टेमेटिक मोनसे फारिखान्थियारि आसार खान्थिनि गेजेरजों थाङोब्ला जोङो साक्सेसफुल आरो अराय सम नोङो पिस मोनसे सान्थि बा गोजोन